खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव पलिटिकल बिग ब्रेकिं आपडेट बीपीएफ आरो बीजेपी राजखान्थि दोलोनि गेजेराव जा सीट शेयरिं एबा बियाब रानलायनाय दिनै रोखा जाबाय। बीजेपी राजखान्थि दोलोआ बीपीएफनो गासै मोन 11 विधानसभाखौ बीटीआरनि गासै मोन 15 नि गेजेराव मोन 11 विधानसभा बियाबखौ बीपीएफनो हगारना होबाय आरो मोन 4 विधानसभा बियाबखौ बे समाव बीजेपी राजखान्थि दोलोआ लानानै बीपीएफ दोलोनो मोन 11 बे समाव हगारना होबायनानै रायजोनि बारग' गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिल्लीनिफ्राय रोखा खालामहरदों। बे समाव फिन फोरमायबावो रोखा जाबाय बीटीआरआव बीजेपी आरो बीपीएफनि गेजेराव बियाब रानलायनाया बीपीएफआ मोन 11 बियाबाव गेलेगोन आरो एजेपीआ गासै मोन 22 बियाबाव गेलेगोन आरो लोगोसे बीजेपीआ गासै 89 विधानसभा बियाबाव गेलेगोन बे रोखा। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां माने बे समाव सीट शेयरिंनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायदों। बिथाङा दासिमबो बीपीएफआ मोनबेसे विधानसभा बियाब मोनगोन बेखौ गाव मोनथिया होननानै बे समाव बाथ्रा फोरमायदों। बीपीएफ एबा बीपीएफनि गाहाय दैदेनगिरि एबा बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बीपीएफ दोलोनो बीजेपीआ गासै मोन 11 विधानसभा हगारना होबाय आरो मोन 4 विधानसभाखौ बे समाव बीजेपीनिफ्राय बीटीआरआव गेलेसिगोना बे रोखा जाबाय। गासै 126 विधानसभा बियाबनि गेजेराव बीपीएफआ मोननो हादों मोन 11 विधानसभा बियाब आरो एजेपीआ मोननो हादों मोन 22 विधानसभा लोगोसे बीजेपीआ लादों गासै 89 विधानसभा बियाबाव बे समाव बीजेपी दोलोआ बिजाथि फसंगोना रोखा जाबाय। दानिया फैदो बिदिब्ला बीपीएफ आरो बीजेपीनि गेजेराव सीट शेयरिं खालामलायनाय जा विधानसभा बियाब रानलायनाय बेखौ लानानै माबायदि रोखा खालामनो हादों नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। एजीपी दले 26খন আসনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব, बीपीएफে 11খন, एजीपी 26, बीपीएफ 11, बाकी बीजेपी। एजीपी दले 26খন আসনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব, बीपीएफে 11খন, एजीपी 26, बीपीएफ 11, बाकी बीजेपी। एजीपी दले 26খন আসনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব, बीपीएफে 11খন, एजीपी 26, बीपीएफ 11, बाकी बीजेपी। एजीपी दले 26খন আসনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব, बीपीएफে 11খন, एजीपी 26, बीपीएफ 11, बाकी बीजेपी।